भारत हाकोतर गनांगैनो बांग्लादेशी इलिगेल माइग्रेंट्स रकनो दाक्ति दाक्ति खाइ रिख्लाइनानि बागै हिम्बतक ख्लाइजाखा मोहनपुर आमचायोबो ओ हिम्बतको थाङै मानजाखा एमएलए रनजित देबबर्मा ते नांनाय संनाय आदं संबो जयावै नाय तंगदि नक पार्टिस नि मांगप्लिवो Go back, go back, go back. Legally migrant, go back, go back, go back. Bangladesh, go back, go back, go back. Rohingya, go back, go back, go back. Rohingya, go back, go back, go back. Bangladeshi post back, Bangladeshi post back, long live. उत्तर महारानीपुर खुआनी और जोंथिनि कैसा रैली कोतरमा खायका और रैली नि कैसा स्लोगान वन त्रिपुरा वन बॉयज बांग्लादेशी पोस्ट बैक अमकाचिनि स्लोगान तीन और कसाका तामनि इंगाका त्रिपुरा हावा ताबुक साल ब्रुम ब्रुम ताबु दिन बाद करिखा बांग्लादेशनि बर हापाय माने आगिनि तो हापसुकानो लक्ष लक्ष और टन तंगो किन्तु ओ इलिगेल माइग्रेंट नो रायदा तै खायो तिख्लायनानि बागै मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स सेंट्रल गवर्नमेंट होते जे नोटिफिकेशन तिख्लाय जाका किन्तु त्रिपुरा अब ताबुक कार्यकरी ख्लाय जागिया तिनि बीजेपी शासित राज्य गुजरात निनिंको खायका गुजरात आरो एक्शन थांका तारपरे निनि महाराष्ट्र एक्शन थांका हरियाणा एक्शन थांका दिल्ली एक्शन थांका निनि उड़ीसा एक्शन थांका त्रिपुरा राज्य खायतांगे तिनि ख्लाय जागिया तिनि आसामनि मुख्यमंत्री बुसावैसावो आनोरा कोनो इलिगेल माइग्रेंट तंगमांगला बिनि वेरिफिकेशन खायनानि स्पष्ट भाबे मीडिया बसकां फाइसा पायो लोकनि बसकां फाइसाव सिनरनि मुख्यमंत्री खा तांगे तिनि नीरब तांगे बकक थाइसा साया एबं ओ सेंट्रलनि जे नोटिफिकेशन फाइमानि परेवो बिनि उचित तंगमानि बिनि दायित्व तंगमानि जे और कैसा सर्वदलीय मीटिंग खालायनानि तंगमानि आं तिनि ओ पान्डानि बिसिंतै ओ रैलीनि बिसिंतै आं साना नायो माननीय मुख्यमंत्रीनो इमिडिएटली और 30 दिन पुंगियासंनि सिगांनो कैसे सर्वदलीय बैठक आसुगै और इलिगेल माइग्रेंट नंनो बाहायके नायथो तिख्लायनानि वेरिफिकेशन बाहाय खायनानि अमरनो तै ककचाप कैसे पान्डा खायका खाय बिलायनो काहामनाय ताते जोंरो भारतवर्षनि जेटा चिनि सार्वभौमत्व जाय निरापत्ता अब कैसा छिको दुंनाय आबुनि बागैनो जों साननानै नायो जे अबिलम्बे त्रिपुरायावबो ओ गुजरातनि हाय ओ दिल्लीनि हाय महाराष्ट्रनि हाय त्रिपुरायावबो इलिगेल माइग्रेंट जारा फाइट दंनाय बर नंगुन और कैसा जों नुखौ गोबां एलाकाव कलनी दङ आगरतलाव कलनी दङ आगरतला सचिन आगरतलानि हठात कलनी दङ आरो निनि डाकाया कलनी दङ आरो निनि श्रीलंका कलनी कटर कटर तां टंका ताइ निनि लामा किनार किनार सरकारी खास जागाव बस्ती तांगै तंग दङ अ इलिगेल माइग्रेंट नो विरुद्ध देखा तिनि सरकार तांगै कक खायसा पन्चायत तांगै नरनानि व्यवस्था खाया तांगै बर कक साया तिनर दुइजन संसद दङ चिनर एमएलए दङ मिनिस्टार दङ तांगै बर कक साया सुतरां त्रिपुरा कि भारतवर्षनि आঞ্চলিক दा कक ताबुक लुकरबो सोंगो आनि निजेबो सोंगो एबं लुकरबो सोंगै दङ मिया आं जखन लाइभ खायो गोबां क्वेश्चन फायका आबनि बागै सुतरां जों रिक्वेस्ट खायनाय যদি सरकार 30 दिन बिसिङाव जुदि कोनो एक्सन थाङिया गाकाय 30 दिन परे सारा त्रिपुरा हड़ताल शुरू चेंगनानि शुरू खायनाय ताइ जों आफ्रो अ जे सिरिं सिरिं जे रैली अबताय तंगनाय आफ्रो काय जों माथो नखरनाय एवं हड़ताल चलिनाय और बांग्लादेश भोट बैंक खाइमानि बागिनो तिनि विभिन्न राजनैतिक अजमार नेता रक तिनि सिरिं सिरिं टंब्लेना तिनि
और राजनीति कक जुदी साननानै थांगा तिनी कांग्रेस सिरिं सिरिं तिनी बीजेपी सिरिं सिरिं तिनी निनी उनको तामिलनाडु बनो CPIM बरक सिरिं सिरिं एबन कि आंचलिक दल तिनी IPF टिबो सिरिं सिरिं हा तीन टिप्रा मथानी हयतो कायसा कुसु जागा विच्छिन्न भावे तब चलिबो दंगो ता अन्य आंचलिक दल तंगना तांगे तिनी सिरिं सिरिं गोबां नेता इउट्यूबर इवो टिप्रालेण्ड सानो गेटा टिप्रालेण्ड कक नक बिसिङ हाबै साइ दंगो किन्तु तिनी इलिगेल माइग्रेन्ट बांग्लादेशनि बरक अबैधभावे फायै निनि हा सेगै दंमाने निर्मान्ति सेगै दंमाने अबने बागै तां कक्साया तिनी पार्वत्य चट्टग्राम तिनी एडिसि जोंनो खन्यरि रिमाने टिप्रासन जागा हेने तिनी पार्वत्य चट्टग्रामनि बरक फायै आरो हाबै ST सार्टिफिकेट टिक्लाय तिनी सुजुग सुबिदानो बरक बुक खाइ दंखा अकग्रनो वानसुना जरा फाइका आबने बागै सावो जों पार्टीनि बरक पार्टी बरक कग्या पार्टी कतरिया जाति सि कतर हिंगाखाय अ जातिनि फ्लेग नतुइ नेशनल फ्लेग नतुइ जों माथमा नखलायनाय आबने बागै नां जतनो कयो जत दलनि बरक नेता लुकोसि सलामो लुकोनो आसिक बसर नेता सलाम तो अनेक मन्त्री का अनेक MLA ओंखा जों कमाय थांगा कमरते सेकजाम जने कमाबाय था तब लास्ट तिनी बोसा बतै बुसुकनो थिनांताम कलां थानाय अप्रश्न फाइ बोसा फाइका आबनि बागैनो जों अ इलिगेल माइग्रेन्टनि एगेन्स्ट देव केन्द्र सरकारनि जेता नोटिफिकेशन तैनो जों सावो बरना नायतुगै तिख्लायनो नंतुइ